मानोब्ला मादै नों मानो ओंख्रियाव फानलु गोसा गोसा होयो आं जानो हाया मिथिखायो नोङो मानो बिदि होयो मादै नोङो आलौवो ना आं उन्दै मानसि मानसियासो उन्दै नों उन्दैब्ला इसेबां गिदिर गिदिर खोथा बुंनो हायो उन्दैनो खम नङा नोङो नुनायावसो उन्दै गोरलै बुद्धिफ्रा राफ्लेजोब्बाय मोनफ्लेजोब्बाय नों जानो हायिनिनो फानलु गोसा होखादों आंनो जायोबा जा जायाबा सिरि सिरि बाहेरायाव ओंखारलां होसिख्रावबाय थानाङा नोंसोरनि गलाम नङा आङो सानफ्रोमबो नोंसोरनि जुथि बायदि संना होबाय थानो ओंखाम उखैदों आं माबाखौ जानांगौ आङो खिना होनि आं जाफै आंनि खिखौ जा मादै सिनि हर आंनो सिनि जानि आं आलौजोब्बाय मादै आलौजोब्बाय सिनि हरनो मादै गावनि गोनांथि जाबाल'सो मादै बा मा खोनासंनो मिस्टि बिदियाबो हाया गोदैया नों फिसासायानो आइनि सिगाङाव आंखौ अपमान खालामदों नोंखौ बाजै आदै पेटे मा खालामनाय जादों बे बाजै इसाखौ मानो बुनो आखाइ थिखोदों आंलाय बहा बुनो नागिरदों आलौदों हनै गथ'आ गाबगासिनो खुगाखौसो फुगारना होनो नागिरदोंमोन आंखौ खाना सानखो ना माखो नोङो हो इसा सना आं नोंखौ बुनो नागिरदों होनलाय आं नोंनि खुगाखौसो फुगारना होनो नागिरदों ना सना नों आलौदों ना गाबबाय थादों ना नङा थगायदों नों आदै मादै आंखौ रायदों आदैलै आलौदों दै बिबाबो होआ सिनि बिबाबो होआ मादैया आदै आलौजोब्बाय आंखौ बेबायदि जादों ना बाजै नोंनि आखला मानसि गैयाबानो इसाखौ बिराद बुखोमायो आरोना अनब्लाबो नोंसोरनि थाखाय रायलाय बुनायसो जायो नाय आं बिदि गथ'खौ अना आङो आरो जा ओंखामफ्रा गाबागाव खुरनानै नोंसोरनि रुवाथि नङा आङो सानफ्रोमबो संना होनो खुरना होनो थाङै थां नोंनि खुरनायखौ जाया आखें गैयाना आथिङानो गैया आंहालाय थां नोंनि नमा नुफाखौ खुरना जाहोहै फै इसा आखाइ सुनोसै फैदो मालाबा बेफोरबायदि दैसा सेर सेराव जिरायब्लाबो गोसोफोरखौ गोजोन मोनो ना बाजै औ मा नोंहा दिनै गोसोआ बिराद गोजोन नामा दैसा सेराव जिरायनो मोननायखायनो औ बाजै ओमफ्राय बाजै आं नोंनो मोनसे खोथा खोन्थानो सानदोंमोन नों रायगोनसो नामाथाय दे खोन्था मोजांबालाय मोजां गाज्रिबालाय रायजागोनबो दा बाजै आं गोमथाजों हाबा जाफिनला मा जालायखो सोरबा गोदान बयफ्रेन्ड मोनलायबाय ना माथो बयफ्रेन्ड माने बाजै आंनाव सासे रं नाम्बार नांदों रं नाम्बार बबेनि सोर जाखो मा नाम नामा बिकिनो ओमफ्राय जायगानिखौ बुंथ'वाखै मालाबा रायलायबाय थायो जोङो बेबा मा जातनि सेंग्रा आजिखालि रं नाम्बार थांनायफ्रा फस्थायो गथ' मिथिना लाखा बेखौथ' बाजै आं नोंनो बुंनो नागिरदों जों दाबो नुलायाखै ओमफ्राय बाजै मालाबा थुना सानैजों लोगो हमहैनि नों नाय माबायदि सेंग्राया नों मिथिगोन आजिखालि हाबा जानाया गोरलै नङाहाय गथ' मिथिना लाखा हुवा मोजां मोनबासो मोनबाय न'खर मोजां मोनबासो मोनबाय नङाब्ला आं बायदि फस्थायनांगोनबो हनै माबायदि नुखादों दा आंनि संसारा नोंनि मेगनजों नुखादों दा आंखौ औ बाजै नुदों ओमफ्राय बाजै आं मोनसे खोथाखौ साननानै मोना नोंथ' बाजै एसेबां गियानि मावनाय दांनायावनो होन आलासि सोंनायावनो होन गायनाय फुनाय दानाय लुनाय जेरावबो आखा फाखा आरो महरावबोथ' एसेबां अयनाय नङाना गावनि आन्था जथेस्थ' दङ नोङो होमबाबो जोंहानि आइया नोंखौ मानो अना बाजै हो मानो फाथैलाय बिसिनायनिसो खोथा बुंबाय थायो नोंखौ मानो आदानिफ्राय गोजान खालामनो नागिरो आं न'खरनिफ्राय सम्पति लाबोफानो हायाखै नालाय बेनिखायनो आं बिहामजो नङा आरो सम्पति लाबोफानो हानायबासोमोन दा बिहामजो जागौमोन बाजै आं मोनसे खोथा बुंनो दे आंनि आइया गोदोनिफ्रायनो बिदि सानदोंमोन देनां बिहामजोफोर बिजामादैफोर फिसौ फिथाइ मोनोब्ला मोजां जागोन नाथाय दायो नुलांगासिनो माथो बेनो बे बांसिनसो गाज्रि नुलांबाय आं आइखौ बाजै आइया गाज्रिब्लाबो नों आइखौ थैजासिम नायदे बाजै ओमफ्राय मोनसे खोथा बाजै आं साननानै मोनाखै ना फिसौ फिथाइ मोनैखायसो आइया एसे दाबो अहंकार नामाथाय बाजै नों आइनो फिसौ सासे होदो अब्लासो आइया फिसौनि मोखां नुयोब्ला एसे सोलायनायाव फैसिगोनदां गथ'नि खोथा दाउखा गथ'खौलाय खांबानो मोनो नोंनोथ' नुखादों दा दाउखा नों दाहा मा इनकाम दङ दिन हाजिरा मावना जानाय मोनसे कम्पानियावसो मावनानै दङ कम्पानिया बन्द जाबानो खामानियाबो बन्द मासावलाय मा बेसेबां मोनो
मालाबा 11, 12, 13 हाजारल'सो मोनो। बेलाय आरो हनै जानाय लोंनायावनो थांजोबखायो। दानि जुगाव थाखा फैसा गैयाब्ला गथ' खांनानैबो जेबो लाब गैयाहाय। गथ'फोरखौसो खस्थ' होनाय जायो। आरो हनै दिन बोथोरफ्रानो माथो गाज्रिनि सायाव गाज्रि जालांगासिनो। दिनैबो कर'नानि दावराव, गाबोनबो अमिक्रननि दावराव। बेमारफोरानो जोबनो थांला माथो। गथ'खौलाय खांनो मा? खांबानो मोनगोन, गाबोन सबनैनो देरगोन गथ'आ। थाखा फैसा गैयाब्ला माजों जाहोनो, माजों फोरोंनो। आरो हनै माथो बेमारफोरजोंनो स्कुल कलेजफ्रानो बन्द' जानानै दंजोबो। सोलोंनो गोनां, रोंनो गोनां गथ'फोरनि फरायनायफ्रा गासैबो थालांजोब्बाय। बरबाद जाजोब्बाय गथ'फोरा दैयावसो ओरैनो बेखार जाजोब्बाय। मुगाफोरखौनो गिनाय मोनलायलांबाय आङो। मा जाबावगोन मुगाफोरा। संसार मुगानि फारसे साननो थांबालाय गिनो गोनां। बेराफारसे न'खरथिं नायोब्ला बेफोरखौ मिथिनानैबो मिथिबायदि मा खालामनो बाजै? दाउखा, थुदो न'आव थांनोसै। आं माबा खर' गिदिंनाय मोनदों। थु दाउखा। बाजै, खर' गिदिंनाय मोनदों? आंहाबो बै समाव बिदिनो मोनबाय थादोंमोन। खर' गिदिंनाय। बाजै, सिरि सिरि रानि फिसा फैखोमानो गोनां जानानै थायाखैथ'? थोद फाग्लि, थुदो थांनोसै। आं बोरैबा मोनथारबाय देहाखौ। हाय, नुवाखै नों आंखौ? आं नोंखौ नुगासिनोथ'। नोंनिया नेटवर्क गैया दां। आं नोंखौ नुगासिनोथ' मोजांनो। नुबायना आंखौ? लाइन मारिगासिनो नों। जोमै, बयफ्रेन्डजों लाइन मारिखांबाय ना मारिबावगोन? मा बुंनाय जादों? बयफ्रेन्डजों हाजो मिनि रायलायखांबाय नामा सोंदों आं। आंनि बयफ्रेन्डआ बोरै बुंनो हाखो नोङो? सिख्ला समनि मोजां मोननाय सेंग्राखौ लोगो मोनदों होननानै आं रायलायनोबो मोनामोन नामा? रायलायदों होननानैनो मा आं बेजों गाज्रि सोमोन्दो लानो सानदोंमोन? जुदि आं रायलायनायानो गाज्रि सोमोन्दो लानायबो जायोब्ला नोंबो फनाव मिनिहरबाय थानाया गाज्रि सोमोन्दो लानाय जादों। सोरांसि, मोजां बाथ्रा बुंनो सोलोङोबा सोलों। आंखौ दाबुं, नों गावनो सोलोंग्रो। बिखुनजोफोरनो मा खोथाखौ खोन्थाना होनांगौ, माबायदि खोथाखौ खोन्थाना होनाङा। लाजिया नोङो नंखाय बागै खोथाखौ आंनि बिखुनजोनि सिगाङाव बायदिसिना लागायना होनो। बहा आंखौ नुखो नोङो? राजाजों गाज्रि सोमोन्दो लानो नागिरनाय? नोंनो मोजां आखलखौ सोलोंग्रो, बिनि उनाव आंखौ बुं। आं मबाइलाव फन रायलायनायखौ मेगन सादों नामा? गोसोबा नोंबो लाइन मारिहरना जायजोंनो मोनजोंनो। आंखौलाय मा मेगन सानांगौ? नोंखौ मेगन साया आङो। नोंखौ मेगन सानानै जेबो मोना आङो। आं नोंखौ मैया मा बुंखादोंमोन? ओंख्रिखौ फानलु गोसा होनाङा होननानै आंनि फिसाजोआ जानो हाया। बेखौनो रायनो फैदों? माबायदि गोसोनि मानसि नोङो? आं बुङामोनब्ला बेलेग खोथा दे। नोंनि गोसो बायदि संनो हायो। सङैनि सिगाङावनो आं नोंखौ बुंखादों माथो फानलु गोसा दाहो होननानै। दालाय माथो जाखो? जानानैथ' थैयाखै दा मानसिया? थैलायनो नाङा मिथिगौ। थैबाथ' आरो मा जाबावगौमोन? आंनि फिसाजोआ हरै नायहैलाय एसेबां गाबख्रावगासिनो उदै आलौदों होननानै। आरो नोंलाय माथो दै बिबाबो दैबो होआखैनो, सिनि बिबाबो सिनिबो होआखैनो। एरना हैबायानो। एरना हैनायनि खोथा नङा, नों जि खालामदों बेखौसो बुंदों। दिनैनिफ्राय आंखौ संनोबो होनो नाङा। गाबागाव संनानै जाहो, गाबागाव फिसाजोनो। जोमै, सानबेसे बेबायदि गोसो गोरा अहंकार गोसोजों थांनानै थागोन नोंलाय? नोंहा गथ' गैया होननानै नोङो गथ' अननो रोङा नामा? नों गावनि गथ' थाब्लासो मिथिगौमोन नोङो गथ'नि फारसे अननाया बेसेबां दङ। आंनि फिसाजोखौ नोङो जिबायदि खालामदों ना जोमै, नायबाय था। गसाया नोङो सानसे फिसा होगोन, अब्ला नायबाय था नोंनि फिसाखौ माबायदि अयथासार खालामगोन आङो। अब्लासो बुजि मोनगोन नोङो खालामफिनजाबासो। ओरैनोबा आंनि फिसाया दाखालि बावैसो हामनानै फैदों। आरो जुदि आंनि फिसाजोआ दिनै माबा मोनसे जानांगौबा आं हरै नोंखौ नागारखाया दे जोमै बुंखादों। बे बारावबा आङो थैथांजों बुलायनानैसो गारगोन। थानोनो बाबाय आं बे न'खरावहाय। मानो दे हाबा जाफैफ्लांखो आं बे न'खराव? सोरांस्रि, आया सोरांस्रि, नों माथो गाबनानैसो दंबाय दङ? मा जादों सोरांस्रि? ओइ सोरांस्रि, मा जादों? मामाया उन्दुना दङ, ओमफ्राय नों मानो गाबदों? देरहा, आंखौ दसे सम हारसिं हगार। आं हारसिं थानो लुबैदों। मा जादों सोरांस्रि? बुङा मानो? देरहा, आं बुंदोंना जेबो जायाखै। आंखौ दसे सम हारसिं थानो हो। मामाया खिनाय जादों बेल'। खिनाय जानायखौनो एसेबांनि सिन्था खालामबाय नोङो? आं मुलि लायनि र'। मुलि दौखाबाय देरहा, लायनो नांला। थां देरहा, नों बहाबा थांथ'। आंखौ दसे सम हारसिं थानो हो। आंनि गोसोआ मारैबा मोजां नंथारा।
दे बिदिब्लालाय नोंसो मिथिगौ आरो मा जादों नों खोन्थायाबा आं बोरै मिथिनांगौ